자, बेखौ दा सिथारसिगोन सुबा बेचारा नै दा आथिंनि सोमोनलाय एइ हेल' लोगोफोर जोंनि बिगेल चेनेल नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय ओमफ्राय दिनै भिडिअ'आनो जाहैबाय जोंनाव आयंमोन फैनो नागिरदों तामिलनाडुनि ओमफ्राय बे आयं नोंथांमोना नुबासो सिनायगोन ओमफ्राय आं जायखिजाया आयं होनबाय स' आयंमोना तामिलनाडुआव थायो ओमफ्राय बिसोर तामिलनाडुनिफ्राय जोंनाव फैनो नागिरदों जा गोजान थ' बिसोरो थास' आइथिं ओमफ्राय थास' दिंखिया जानो लुगैनानै बिसोरो खानो थाखाय फैनो नागिरदों स' एक्साइटेड बेखौ जा गोबावनि उनाव मोनजाया नालाय तामिलनाडुआव ओंखायनो बिसोर फैनो नागिरदों थ' नोंथांमोना आयंमोनखौ नायनो लुगैदोंबा जोबजासिम नायबानो जाबाय नै लोगोफोर दा बेखौ दा सिथारसिगोन सुबा बेचारा नै दा साइजफोर बेखौ जोंनो फिनाय उन्दैनिफ्रायनो जोङो दावदै होनानै बेखौ फिदोंमोन उन्दैनिफ्रायनो थाइसे लोगोफोर नै गां जाहांबायमोन खोना जों जासिगोन नैबे फिसासा दाउआ जाहैबाय आयं हिन्जावनि थाखाय आयं हिन्जावा हांसोखौ जानानैथ' ओंखायनो बेनो दाउ लकेल फिसासाखौ सिथारनानै होनोसै हारसिङै सावखांबाय दानिया जा मेजेम दंखायो नै दाउ फिसा नै दा साइज जाबाय बेबो नै दाउआ गसंगुलायबाय लोगोफोर दानिया एवगासिनो हांसो बेदर बैथिंजाय दालि आं एवगासिनो नै लोगोफोर दिनै आं एवदों आयंमोननि थाखाय फाइनालि लोगो मोनबाय आयंजों ओमफ्राय आंहा गारियाव गाखोफाबाय मायाव फाइनालि खुमब्राया सफैबाय लोगोफोर आयंमोनाबो सफैबाय ओमफ्राय आयंमोना खुमब्राखौ लाबोफाबाय आरोना जोंहा हांसोजों संसै नै खुमब्राया नै जोंना आयंआ मा मा लाबोदों जोंनि थाखाय बेनो जाहैबाय बेसर ओमफ्राय नैबेयो मैथा जाहैबाय रोदायै लाबोदों मानो होनबा जों गायगोन ओंखायनो रोदायै लाबोदों आयंआ नै मैथाया बिसिनिथिंजाय तामिलनाडुनिथिंजाय मैथाबो मोनलायलायो मालाय जोंनो मुथानै लाबोदों आरो बे जाहैबाय मैफ्राय बेखौ आंबो मोनजाफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम नुदों आङो दिसि नैबे दिसिलायनो आयंआ सायनानै लाबोखाबाय गोदैथारनो ओमफ्राय नै आयंआ जोंनि थाखाय आंगुर लाबोदों ओमफ्राय थाइजौ थाइनै ओइ मामिया जुमाय सरदों माने आयं हौवा ओमफ्राय बाबाजों एसे एसे लानोसैनो ओंखायनो बे जाहैबाय हांसो ओमफ्राय खुमब्रा लोगोफोर दा आयंमोना जाहैबाय ओमफ्राय माखासे फ्राय एवदों ओमफ्राय माखासे खुमब्राजों संदों आरोना ओमफ्राय नैबेनो जाहैबाय दालि लोगोफोर आयं हिन्जावनि थाखाय आयं हिन्जावा हांसो जायाना ओंखायनो ओंखाम जागासिनो आयंमोना माबायदि मोनदों जानानै बिराद बरिया मोजां थेंकिउ जों इसां गोजाननिफ्राय फैनानै दिनै बेयाव लकेल दाउ मोनजाफैबाय सनिया सान्दियानि अननायाव आरो सनिया सान्दियानि बिमा बिफा बिनानाव आरो बिबोनां गासैनिबो थाखाय थेंकिउ रायजो राजा आयं सासेखौ बुंदोला रायजो राजा नायगिरिफ्राबो थेंकिउ बिसोरखौ अननानै बयबो साबसक्राइब खालामथों बेल आइकनखौ थुना होलांथों गावनि बेदरखौल' खोन्थादों जोंनियाव जा दिंखिया लायबावगोन ने गोथावखौ आरोबाव हाय दे आयं आंना माबा मा होनो हांसोजों खुमब्रा ना बाथोन आरो नै सातनि दंबावोसो जि गोथाव जाखादों आरो दालि दंबावोसो आयंआ जाजोबथारदों आयं हिन्जावासो बांद्राय जायाखै ना बाथोनजों जादों थेंकिउ जोंखौ इसिबां भेराइटिस बानायबाय जाहोबाय एसे गरमावबो खस्थ' खालामनानै आयंमोननि कारखौ सोलोंसिगोन कार सालायनो मोनसिगोनखाय नोगोर खुसिथार सानजाया दे नै स्टार्ट खालामबाय होमबा सानजाया
अच्छी से चलाना बेस्ट ऑफ लक माबायदि मोनदों सोलों मोननानै मोजां मोनदों एबार सालायसिगोन आं बायनो हादों नों ना खहाबो Hey! सालायबाय होमबा सानजाया रुक ओल्डन मैं भी जा रही हूँ अंदर अंदर मैं भी जाऊंगी रुको इधर पे हो गया दोस्तों लगाओ नै जोंना डेन्जारसो गाखोनो लुगैबाय नो सनिया होख्लायनोसैलाय जोंहा बेंगालुरुआव थांसै बेंगालुरु टाउनाव सिटियाव ओइ मोजां सालायखा खोलैगोन आङो वाह हम लोग जा रही हैं दुकान एक राउंड आते चलो यहाँ से वहाँ तक जाके चलो ना चलते चलो फैनो हायाबा नों रिटार्न ला नों जेरै जिसिपिखौ माबायो बिदिनो रिटार्न खालाम तुम्हें चलो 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 चलते हैं बाय बाय टाटा नै डेन्जारसो जोंना सालायग्राया वाव जा पार्टी करने के लिए जा रहे हैं दोस्तों जा थांबाय नै एबाराव ला रोडथिं थांबाय जों लोगोफोर रोडथिं एबाराव मुझे तो यकीन भी नहीं हो रहा कि कार चला रही है ड्रप लाखिगोन आं बेखौ सान्टियागो नायबाय थाल' ओल्डेन प्लीज ओल्डेन बोला ना चलो जी चलो बहुत मजा आ रहा है दोस्तों अभी हम लोग जा रहे हैं दा मोजां मोनदों सालायनानै फार्स्ट टाइम सालायदों आं लोगोफोर आंखौ बे मालाबाबो खोख्लैया गानहोग्राल' आंखौ सान्थिया मालाबाबो खोलिया जेराव प्रब्लेम खालाम होआ सालायनो होनबाय सालायथारो सालायनोबो रोंमारो फागिया रहेंगे चलो जी चलो कहीं दूर चलो जाबाय फैदो एबाराव आं गाखोनोसै एबाराव गाबोर भाई जानो आयंमोना थांसिगोन ओमफ्राय जों थांहां दिंखिया ओमफ्राय थास' आथिं बायदिसिना थास' बिसं लायनोसै आरो ना जों दा कारजों थांगोन दा नुलांबाय थागोन नै आब'मोननि थाखाय आङो ना गोरान एसे हरबाय नाथुर गोरानखौबो एसेल' आं इसिनो हरदों लोगोफोर गाज्रि मोननो हादो लोगोफोर गैखालामोन आयं आं बेखौनो बिराद खुसि नाथुरा गैखालामोन जोबखामोन बयेमसोमोन हजोंहाय दाख्लै लानानै थांनायावसो जोबदों आंना आं थास' आथिं थास' बिथराइ आरो मा दंमोन दिंखिया बेखौ नोंसोर खाना हरबानो आं बिराद खुसि आयंआ बिदिखौल' जानो लुगैयोनो आं बिराद मोजां मोनो आरो आं फैबावगोन आं बेखौनो लांनो फैखादों फैबावगोन आं आरो सनिया सान्दियाखौ आङो माबायावहाय भिडिअ नायबाय थायोना इउटुबाव बेखौ नुनानैबो आं रायज्लायनोबो लुबैदों लोगो हमबो लुबैदों दा लोगो हमबाय लोगो हमनो फैबाय आरो सनिया सान्दियानि बिफा आरो बिमा फंबाय बा बिनानाव गासैखौबो लोगो मोननानै आं बिराद खुसि दं थेंक इउ बाजै एक्साइटेड लोगो मोननानै बाय बाय लोगोफोर बेनोल'मोन बाय बाय लोगोफोर दा दिंखिया खानो थांसिगोन लेट्स गो दे ओम
ayong không Dia dah lagi. ada ba Bukan sekat. जों दा फाइनालि सफैबाय लोगोफोर ओमफ्राय मामिया नै अलरेडि खागासिनो नै फाइनालि नै खाजेनबाय बाबाया खाजेनबाय दा बायबो खाफैबावबाय नै दिंखियाखौ फैनानै जाबायना दे आं बिराद खानो लुबैयो बाजै जाबाय थास' आथिं नागिरदों थिनगासिनो लागाय नै मामिया खाहरबाय थास' आथिंखौ जा साइस साइसखा नै दिंखिया लोगोफोर जाब्रा जाखाबाय ओमफ्राय थास' बिसङाबो ओमफ्राय दा थास' आथिं खागासिनो नै मामिया थास' आथिंनि सोमोन्दै आंनिख्रुइसो लावसिन लावसिन मोनलायथारबाय गान्दा what a nice song नोंनि बिउटि पार्लारनि लोगोफ्रा जानो लुगैया होमबा बिउटि पार्लारना बैनि गथ'आ आंनाव फैसिगोन गाबोन फुङावनो मालिकआ गाबोननो फ्लाइट दै जोंना आइमोना थांसिगोन दानिया बाय ओरै थांदो बाय थांबाय जोंना आइमोना दानिया